लाव संसै फुलावनो गाजर आरो बिन हाना लाखाबाय नै सामब्राम हाना लाखाबाय नैबे बासमति माइरंजों फुलाव संगोन नै माइरंखौ सुना लाखाबाय एलाइसि देना होनोसै दानानै थाव होबाय एलाइसि गिदिर फुलाव सामब्रामखौ होबाय लाबो किसमिस आरो बादाम होनोसै मैगंखौ संबाय फुलाव संख्रि होबाय दाना हाइजें रस देना होनोसै दाना माइरं होसनबाय काजु बादाम होबाय फुलाव पनिर होबाय नै दाना एसे फुलाव दानानै मोनबायानो दानानै कुकाराव होसननोसै एलाइसि होबाय एलाइसि बेगर हाइजें रस दाना जानबाय फाइनालि नै जोंनि फुलावा दाना मोनबाय बरिया गोथावखा फुलाव पनिर फुलाव बिराद गोथाव मोदोमखाबाय फुलावा नै